नै फुरा गन्दगल जिन्दाबाद होननाय जाबाय। आसोल ओरैनो बुस्थु हेलमेट हमदोंब्रा मनाखौ नै गला जाफुगासिनो फाग्लासो जेरै सोखाबाय नै रेडि जाना दङ। इसको स्कोर के जाएगा रे आज। नै नहीं, रिसीव करो पहले, हाँ। गलाखा होननाय जाहैबाय। दामाखा मा एफा गिदिर गिदिर बिहरब्रा सोरनि बियो एफा गिदिर गिदिर बक्स बे आयौ फाग्लासो आसोल मा सिरि बाबु बाबु नुथारदों नै। पार्सल दंमोन, पार्सेलखौ लायाबा मानो जुरा मानो नङा? नोंनि माइ गायनाय बेखौ जों मिथियो नामा? फनखौ हमनो हाया नामा? माथा। नांगौना नाङा पार्सेलालाय? दाखालिबो आजां गाजां फन खालामबाय, दाखालिबो फनखौनो हमा, मैयाबो फन खालामबाय, दिनैबो खालामबाय। सानसे बेस्थ' थायो नामा मानसिया? सानसे दसे नङा दसेथ' मबाइलखौ दाङोना, फनखौथ' हरफिननो हायो। लायोना लाया ओमफ्राय पार्सेला? पार्सेला लायोना लाया बेखौल' होनदो दे। 900नि पार्सेला, 900नि। बेबायदि आरोखि ना, माने पार्सेल बिहरग्राफ्रा बिराद जोंखौ गन्दगल खालामो आरोना। सिथोब बिहरबा बिहरानो फन हमा मुं हमा फनबो हरफिना बेबायदि खालामो आरोखि ना। बुस्थुआ बेबायदि आरोखि ना।